रायजोआव फिन गिख्रंथाव बेरामनि सन्देरनाय कर'ना भाइरासनि उनाव फिन आरोबाव गोदान गिख्रंथाव बेराम सोमजिदों। भारतआव मांकिपक्स बेरामनि गिख्रंथाव सन्देरनाय। भारतआव गोदान मांकिपक्स बेरामखौ सिनायथिनाय जादों। मांकिपक्सजों सन्देर जानाय बेरामिखौ सोनाब आफ्रिकायाव दावबायहैदोंमोन होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों आरो बेरामिखौ बे समाव आइसोलेशनआव दोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। हादरनि गासैबो रायजो आरो जुथाइ हायुं आवथाफोरनो बे समाव एलार्ट फोसावदों। मिरु सावस्रि बिफाना बे समाव मोनसे सांग्रांथि रादाब फोसावदों। मख'नो गोनांदि मांकिपक्सआ सिगांनिफ्रायनो मुलुगनि गुबुन गुबुन बाहागोफोराव गिख्रंथाव महर लाखांबाय। थांनाय 2 बोसोराव 116 हादोरफोराव 99,176 सुबुंफोरा बे गिख्रंथाव बेरामजों सन्देर जादोंमोन आरो गासै सा 200 दान सुबुंफोरा जिउ गोमादोंमोन। रायजोआव फिन गिख्रंथाव बेरामनि सन्देरनाय कर'ना भाइरासनि उनाव फिन आरोबाव गोदान गिख्रंथाव बेराम सोमजिदों। भारतआव मांकिपक्स बेरामनि गिख्रंथाव सन्देरनाय। भारतआव गोदान मांकिपक्स बेरामखौ सिनायथिनाय जादों। मांकिपक्सजों सन्देर जानाय बेरामिखौ सोनाब आफ्रिकायाव दावबायहैदोंमन होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों आरो बेरामिखौ बे समाव आइसोलेशनआव दोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। हादरनि गासैबो रायजो आरो जुथाइ हायुं आवथाफोरनो बे समाव एलार्ट फोसावदों। मिरु सावस्रि बिफाना बे समाव मोनसे सांग्रांथि रादाब फोसावदों। मख'नो गोनांदि मांकिपक्सआ सिगांनिफ्रायनो मुलुगनि गुबुन गुबुन बाहागोफोराव गिख्रंथाव महर लाखांबाय। थांनाय 2 बोसोराव 116 हादोरफोराव 99,176 सुबुंफोरा बे गिख्रंथाव बेरामजों सन्देर जादोंमोन आरो गासै सा 200 दान सुबुंफोरा जिउ गोमादोंमोन। रायजोआव फिन गिख्रंथाव बेरामनि सन्देरनाय कर'ना भाइरासनि उनाव फिन आरोबाव गोदान गिख्रंथाव। भारतआव मांकिपक्स बेरामनि गिख्रंथाव सन्देरनाय। भारतआव गोदान मांकिपक्स बेरामखौ सिनायथिनाय जादों। मांकिपक्सजों सन्देर जानाय बेरामिखौ सोनाब आफ्रिकायाव दावबायहैदोंमन होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों आरो बेरामिखौ बे समाव आइसोलेशनआव दोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। हादरनि गासैबो रायजो आरो जुथाइ हायुं आवथाफोरनो बे समाव एलार्ट फोसावदों। मिरु सावस्रि बिफाना बे समाव मोनसे सांग्रांथि रादाब फोसावदों। मख'नो गोनांदि मांकिपक्सआ सिगांनिफ्रायनो मुलुगनि गुबुन गुबुन बाहागोफोराव गिख्रंथाव महर लाखांबाय। थांनाय 2 बोसोराव 116 हादोरफोराव 99,176 सुबुंफोरा बे गिख्रंथाव बेरामजों सन्देर जादोंमोन आरो गासै सा 200 दान सुबुंफोरा जिउ गोमादोंमोन। रायजोआव फिन गिख्रंथाव बेरामनि सन्देरनाय कर'ना भाइरासनि उनाव फिन आरोबाव गोदान गिख्रंथाव बेराम सोमजिदों। भारतआव मांकिपक्स बेरामनि गिख्रंथाव सन्देरनाय। भारतआव गोदान मांकिपक्स बेरामखौ सिनायथिनाय जादों। मांकिपक्सजों सन्देर जानाय बेरामिखौ सोनाब आफ्रिकायाव दावबायहैदोंमन होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों आरो बेरामिखौ बे समाव आइसोलेशनआव दोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। हादरनि गासैबो रायजो आरो जुथाइ हायुं आवथाफोरनो बे समाव एलार्ट फोसावदों। मिरु सावस्रि बिफाना बे समाव मोनसे सांग्रांथि रादाब फोसावदों। मख'नो गोनांदि मांकिपक्सआ सिगांनिफ्रायनो मुलुगनि गुबुन गुबुन बाहागोफोराव गिख्रंथाव महर लाखांबाय। थांनाय 2 बोसोराव 116 हादोरफोराव 99,176 सुबुंफोरा बे गिख्रंथाव बेरामजों सन्देर जादोंमोन आरो गासै सा 200 दान सुबुंफोरा जिउ गोमादोंमोन। रायजोआव फिन गिख्रंथाव बेरामनि सन्देरनाय कर'ना भाइरासनि उनाव फिन आरोबाव गोदान गिख्रंथाव। भारतआव मांकिपक्स बेरामनि गिख्रंथाव सन्देरनाय। भारतआव गोदान मांकिपक्स बेरामखौ सिनायथिनाय जादों। मांकिपक्सजों सन्देर जानाय बेरामिखौ सोनाब आफ्रिकायाव दावबायहैदोंमन होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों आरो बेरामिखौ बे समाव आइसोलेशनआव दोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। हादरनि गासैबो रायजो आरो जुथाइ हायुं आवथाफोरनो बे समाव एलार्ट फोसावदों। मिरु सावस्रि बिफाना बे समाव मोनसे सांग्रांथि रादाब फोसावदों। मख'नो गोनांदि मांकिपक्सआ सिगांनिफ्रायनो मुलुगनि गुबुन गुबुन बाहागोफोराव गिख्रंथाव महर लाखांबाय। थांनाय 2 बोसोराव 116 हादोरफोराव 99,176 सुबुंफोरा बे गिख्रंथाव बेरामजों सन्देर जादोंमोन